खुलुमबाय गासैखौबो लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय माने आं दा गितास्रिमोनाव दंफैयो आंजों लोगोसे दं आदै गितास्रिनि बाबा ना आदै ओमफ्राय आदैनि लिरनायावहाय दोंसे गान खनगोन आरो दिनैहाय गाबोनथ' 16 नभेम्बर जाहैबाय ना आदै 16 नभेम्बरानो जाहैबाय जोंनि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान आरो बे जोनोम साननिनो मेथाइ जों दिनैहाय दोंसे खनगोन आदैयानो लिरनाय ओरैबायदि मोजां आरो आं गावखौनो गाव जोबोद माने लाकि फिल खालामदों जे आदैनि लिरनायाव आं दिनै दोंसे माने मेथाइखौ आं खनफानो मोनगोन आरो ओमफ्राय गाबोनथ' बे बर' साहित्य सभा जोंनि बर'नि गाबोननि जोनोम सान जाहैबाय बिनिखायनो गाबोन नोंथाङा बे मेथाइखौहाय गितास्रिनि इउटुब चेनेलाव खोनासंनो मोनगोन आरो नोंथांमोना आसा खालामदों बयबो मोजां मोनगोन आंथ' बिराद मोजां मोनदों आरो आदैखौबो लोगो हमदो बयबो जोङो हारमनियाम आरो तबला औ तबलाखौ दामगोन नैबे दिपज्योति बसुमतारी बिथांमोनाथ' सिनायखाबो जानो हागौ दाखालि महर एलबाम बरनदोंमोन ना फुजाजोंहाय बिथाङानो आरो ओमफ्राय बिथिं दं सोमखोराबो बिराद मोजां मेथाइ खनो दामानि नुबायनो थादों जानो हागौ गितास्रिजोंबो प्रग्रामाव थांफाबाय थादों ओमफ्राय बिथिं जे महरखौ नायलाय महरखौ ना मिउजिक भिडिअआवहाय जा गिदिर नुदों खिन्थु रियेलाव आं दिनै लोगो मोनबायना ओरैबायदि उन्दै दे आंनिफ्रायसो उन्दै नुयो रियेलावहाय ओमफ्राय केमेरानिजों ओंखायनो रावखौबो माने मालाबाबो कम्पेयार खालामजाया ना केमेरायाव मालाबा उन्दैफोरखौबो गिदिर नुयो गिदिरखौबो उन्दै नुयो बिदिनो आरो केमेराया ओमफ्राय दा जोङो दसे उनावहाय गितास्रिया एसे ओंखारलांदों फैगासिनो दं बियो ओमफ्राय आदैखौ लोगो मोननानै माबायदि मोनदों लोगोफोर कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामा बिराद मोजां मोजां मेथाइ लिरो आदैया ना आदै बिराद मोजां मोजां मेथाइ लिरो मेथाइबो खनो रेडिअ सेन्टारावबो खनोमोन आदैया हारिमुनि मेथाइ खनो थुनलाइ आफाद ओमफ्राय गाबोन नोंथांमोना नायदो गितास्रिनि इउटुब चेनेलावहाय गानखौहाय खोनासंदो आरो लोगोसे माबायदि मोनदों बयबो फोरमायहरदो ना आदै आं भिडिअखौ गोलाव खालामा र' दा गितास्रि फैबा एसे लोगो हमनोसै ओमफ्राय बेयावनो दोनथ'गोन आरो नै आगैया आदिखौ नाय जों दा खननोसै स्टार्ट खालामनोसै ना So nice. Hi. बाय खननानै नै नायगासिनो दं नै गासिबो टिम बिबेक आगै दासो सफैदों मेगि जानोसै नै जोबनायनि आंबो लादों So everyone आंनि मुङा सोमखोर बसुमतारी बेनिफ्राय आंहाबो इउटुब चेनेल दङ इमानुएल बसुमतारी नोंथांमोना थांनानै नाय स' अब्लानो आंनि नुगोन स' इमानुएल बसुमतारी आंनि इउटुब चेनेलनि मुङा आब'नि चेनेलावहाय थांनानै नोंथांमोना नायबानो नुगोन आरो ना नै जोंहानि मादैया बिथाङा दाबो जि सिख्लाख्लायैनो दङ बुरियाखै सिख्लाख्लायैनो दङ लोगोफोर खांख्राइ फिल्म मादैमोननि मोनसे खांख्राइ फिल्म रिलिज जागोन ओरैबादि मोजां जादों ना माने नेक्स्ट इयारावसो रिलिज जागोन खोमा मेम मादै बेयाव एसे बुंना शुटिं सोलिगासिनो सरप्राइज बिराद मोजां सिंगार दे बेयो अके फन फैदों हेलो ब्रादार फन खालामदोंमोनबा ना औ देनाय बुंनाय औ सोरो Oh, Hemsri sister ना मादैया जि मोजां मेगि आरो दावदै संनानै जाहोबाय थेंक इउ स' माच मादै ओमफ्राय आं ओंखामबो जालांगोन
नुबाय ओमफ्राय आङो ओंखामखौनो होनो नागिराखैमोन ओमफ्राय ओंखाम जालांगोन होनखाबाय ओमफ्य दाथ' होनांसिगोन ना होनांसिगोन उफाय गैला होनांसिगोन आरो नायलाय मादैया मालाय दाबो बिनिबे दं ओरैबादि फेभरेट गोदोनि माने एक्ट्रिसाबो आब'आनो मादै थाबाथाय जिखुनु फिल्माव मादै थाबाथाय माने ओरैबादि इन्टारेस्टिं जाखायो आरो मोजां माने बुंनो नांला आरो नायबाथाय वाव होनगोन ना मादै र' जाग्रोनोसै आं जि गोथाव जादों मेगिया लोगोफोर खनखांबाय नोंथांमोना गाबोन गितास्रिनि इउटुब चेनेलाव नुनो मोनसिगोन आं आसा खालामदों बयबो बिराद मोजां मोनगोन बिराद मोजां जादों गानाबो फंबाया दासो सफैदों ओमफ्राय नै टिमा औ बाय बाय